खुलुमबाय दिनै गोजोन बेलासिनि गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरनानै नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै बेसेबा गोबाव साननि उनाव दोंसे खन्थाइ लानानै फैदों। ओरैनो थास्लायस्लाय सुंदोब दोंसे खन्थाइ लाबोदों। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनगोन आरो अनसायगोन होननानै आरो आंखौ थुलुंगा होगोन होननानै। खन्थाइया एरैहाय, आं फरायलांसै। नों बोरै बुजिनो आंनि गोरबोनि गोदै राव, बुजिनो नों माबोरै आंनि गोरबोनि राव, बुजिनो नों माबोरै आंनि खुगानि गोदै राव, खोनानो नों माबोरै आंनि खुगानि गोदै राव, खोनानो नों माबोरै। नोंदि हाया मेगन जरा गोरोबहोनो, नोंदि हाया मोखांजों मोखां गोरोबहोना आंखौ रायदावनो, नोंदि हाया मेगनजों मेगन गोरोबहोनो, नोंदि हाया खुगाजों खुगा गोरोबहोना आंखौ रायदावनो। मिनिस्लुनाय गुस्थि बिलाइया, मिनिस्लुनाय गुस्थि बिलाइया लाजियो सिरि सिरियै रानलांनाय बिबार फाइलिफोर बायदि, लाजियो सिरि सिरियै रानलांनाय बिबार फाइलिफोर बायदि। अरगें बेरफ्रुनाय गोरबोआ सिरियै दैमु सोमजिखाङो, अरगें बेरफ्रुहांनाय गोरबोआ सिरि सिरियै दैमु सोमजिखाङो। अब्ला नों बोरै बुजिनो, अब्ला नों बोरै बुजिनो आंनि गोरबोनि गोदै राव, बुजिनो नों माबोरै आंनि खुगानि गोदै राव। गोजोन्थों। खन्थाइया एसेनोसै।